वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ, थेवबो आं बे भिडिअखौ आपडेट खालामनानै होफिनबाय। नोंथांमोना जुदि नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बेखायनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों समनि फाखनजों दा बुसुमजा। बेयो मोनसे शर्ट भिडिअ। लोगोफोर, दासिमहालागै नोंथांमोना नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो स्क्रिप्ट आरो डिरेक्सनानो जादों कुसुम। लोगोफोर, नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों कुसुम, लक्ष्मी, देबुति आरो चकर सिं। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों केडि प्रडाक्शन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान भिडिअ फुल भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। दासिमहालागै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनोसै।